मा होनो सरबांसा सिनेमायाव बिदिनो एक्टर औ एक्ट्रिस सेकेन्ड एक्ट्रिस बेनिफ्राय सेकेन्ड एक्ट्रिस बिमा थानाय न'खौ सिगां देखायगोन आङो माने पुलिस आर्मि केम्प जोंना खोलाहा बेनो देखायसिगोन आरो खामानियावनो लानाय फिसा सिनेमाया नायगोन नोंसोरो बिसोर नायबानो सिगां नुगोन आरो सरबांसा सिनेमाखौहाय नायथारनानै नुगोन दस हाजो बे आरोना दस हाजो बे सरबांसा सिनेमानि बिमा एक्टराबो दंफाबाय थायो आरो बेखौ मिथिसिगोन लोगो बिसोरो देखायसिगोन आरो आर्मि केम्प गुदियावनो आर्मि केम्पबो दङ जेबो गिनांला जेबो खालामला आरो आर्मिफ्राबो आरो सिगाङाव चेकिं खालामोमोन हाजोबो मन्दिरावबो लानाय दंमोन आरो सरबांसा सिनेमायाव बेयाव लाजेननाय दङ सरबांसा सिनेमायाव आयौ गाजार नै खारलायखायो लोगो लादों नालाय आङो लादों नालाय ओंखायनो डिसटेन्सार बेदरबो लादों उल्था पानि मोनबाय सरबांसा सिनेमायाव एक्ट्रिस लानाय नङा नैबेनो नैबे इटापानि दखान मोनबाय नै बे आर्मि केम्प बे आर्मि केम्प नै बे आर्मि केम्प दखाना बिदिनो नै नायदो माने दा रङा बे रं फैबाय आरो आगोल बिदि नङामोन जेरै सिनेमायाव नुनाय बिदिनोमोन आरो दा बे सिनेमानिया दखानबो गामियानो गामि लामाया न'नि मोजां नङा माने आरो दासिमबो फरेस्ट केम्प नैबे आरोना
आगोल माने बहुद आरो गोदान जाबाय दा लानो मोजांसिन नुबाय नोंखौ लानो हायामोन आरोना दा मन्दिरा साबसिन जाबाय नै मा एम्फौ होनो बेखौहाय बुजिनो मोनला मा एम्फौथाय खारबाय नै कुल जाबाय कुल जादोंसो होनबालाय कुल जाग्रा नङालै बे माबा दिंखिया माबायाव थाग्रासिगोनदां भिडिअसो खालामदों गियोबो नानि गला थाबायलांबाय मालाय बारा एसे मेथाइ जादोंमोन आं खोनायाखै आरोना मोननाय कलकाता बाजाराव मेथाइ जादों Yatin naङो टावारा जिअ नाङा याtin टावारा नेबाव दङ बे गय बागान बारनानैनो आरोना माने गय बागानावखा याtin टावारा याtin टावारनि जोङो Yatel naङो नालाय Yatel हगारबाय आगोल हगाराखैमोन
बे मन्दिर खालामगोन बेखौ थोआ नै औवायाबो स्टार्ट खालामो थाफैयो नालाय जोङो गोसोआव खनसे गाहाम थाफैयो गामियाव ना गामियाव जोंनिजोंथ' 20 किल'मिटार 25 किल'मिटारल' जायो जोंनि 25 माने 30 किल'मिटार जायो आरो गारिजों सफैयो जोंनिफ्राय बियो जारबारिनिफ्राय आरो जोंखौ फोथार खालामगोन गोदान फोथार खालामगोन फोथार बे हाजोआ भुटानाथ' बेनो नांगौ मोनखायो आरोना नै पिकनिक स्पटआ नै बेजोंनो नै बेजों उनजों नै बेजों उनजोंहाय गिदिंफिनदो दे उनजोंहाय बेजोंनो नै बेजोंसो बेजों मोनसे हाब लामाजों गारिया आन्दायदों आरोना आंबो खोन्थानो रोङासै थांफिनबाय गारिया नै थाङो नै नायदो मोनसिगोन लोगोफोर गयजोंबो जानो हायो आरोना ओमफ्राय सिदा थौफोरलाय parking. Oh, दादा सबै लिएको? सबै लिएको? लिएको मेडिकलको गाडी हो इधर. Oh, yes. सर.
भेनबाट लिनु भाइ भेनबाट लिनु यो यहाँ भेन भेन ओ सेन्सर भेन ओ त्यो भेनबाट म त उता दिएको भनेर भन मैले मेडिकलको गाडी उठाएको छैन ओ सबै भयो त Bukan aja apa nih, bukan aja baik. Udah kena aja, benar nang. Video kawan aja. Wah, माथो मानला माने बिदि दखान होजोबखोब्रा गैलालै गोथिबो दाख्लै सारमोननिफ्राय माबा बिदि गाखोयोमोन नालाय आं आन्दायदों आरोना बेबो दैखांबाय रायज्लायखांबाय जोंहाय नायदो लोगोफोर नुसिगोन नै सान्दुंआबो नोगोद दं नालाय ओरैसो सालायो बेजों माबासिगोना सानजाजों सालाय सानजाजों थानाबो खाथि जाबाय थ' मानसिफ्राबो बुरजा जाफैबाय नै दखान गैयामोन आरोना माबायदि दखान होफैगोन माला सानथामबो मास मोनसे जाबाय आरो जों फैनाया मास मोनसे सिगां जों फैनाया माने दखान गैयामोन आरो माने रावबो फैयामोन आरो सानै साथामनिफ्रायनो दुगैनो फैयोमोन बेनोसैमोन आरो दखान गैयामोन
गेजेर गेजेर मोखां दं, बेनिफ्राय राभा दं, बर'फोरबो दं। मोनफैबाय बेयावनो संगोन नै गोजौ लोगोफोर दुगैबाय नै जोंहा माने दासो फैनो मोनदों नालाय हाय दासो दुगैनो नागिरदों आरोना दुगैबाय नै दैयाबो नोगोद गुसुना दै एरबोदों दैया अबेनिफ्राय दै दहाय अखा हादोंमोन नालाय दैया देरबोगासिनोसै दहाय बिदि नङामोन बांद्रायनो जों फैजेनबा आरोना दहायबो अखा हाखादोंमोन हानाया दा जों थांफिनसै आरोना दुगैखांनायखाय दुगैखांबा नालाय थांफिनसै Ahoy! Đi, đi bật lên trên. Đi sang bên này. Đi bật lên bên này. Đang tham gia vào cái bên này. Tham gia trên xe rồi mà. Ê. Hold on, enggak? Oh. Đưa nó mà này hay. लोगोफोर दुगैबाय नै जोंहा माने दासो फैनो मोनदों नालाय हाय दासो दुगैनो नागिरदों आरोना दुगैबाय नै दैयाबो नोगोद गुसुना दै एरबोदों दैया अबेनिफ्राय दै दहाय अखा हादोंमोन नालाय दैया देरबोगासिनोसै दहाय बिदि नङामोन बांद्रायनो जों फैजेनबा आरोना दहायबो अखा हाखादोंमोन हानाया दा जों थांफिनसै आरोना दुगैखांनायखाय दुगैखांबा नालाय थांफिनसै Ahoy! Đi, đi bật lên trên. Đi sang bên này. Đi bật lên bên này. Đang tham gia vào cái bên này. Tham gia trên xe rồi mà. Ê. Hold on, enggak?
औ दोन आं माने हायो जों दा दुगैखांनानै थांफिनबाय उदा बैलाय बेयाव दङ नै बेयाव दङ नै बेयाव दङ नै जों दा थांफिननो नागिरदों ओंखाम जानोसै आरो ना ओंखाम जानायखौ खेबगोन सोरबा सोरबा थांबाय माने दं आरो दाबो गारियाव नै बुरजायैनो दङ बुंथ'नो हाया मानसिखौ नै फैयो नै थाङो माने आं दाख्लै फैबा बिदि नङामोन आरो ना दखान गैयामोन बिदिनो सानै साथाम फैयोमोन सानै साथाम माने बिदिनो 10-12 जन फैखायो आरो ना जों फैयो आं फैजेनखालिबाबो हांख्रायनाय फैनायाव नै दाउ बेदर एसे होनाया नै गसो रायलायदों मबाइलजोंसो रायलायदों सोलानोबा ओइ जा गोथाव जाखासिगोन आयो गिलारि सैथिबो मोनजाब्ला होननायसो जाबाय बे मोनजाखागोन नै आं हायनायखौ जानायखौ आयो गैलालै थावखौनो थावाथाय मोनथाम मोनब्रै दं बाहाय हांसो दाउ अमा नै हांसो दाउ अमाबो दंलायलाङो नै ए मोनथामजों मोनसे सुप बानायबाय नै बोरै जाखोसि हा मैथा ना गैला मैथा ना गैला गैला नै मोनाजासेबाबो थाखायो लोगो मोनाबाबो थाखायो नै मानसिफ्रा नालाय मासे मोनाजासे थायो नै मोनाबाबो मानसियानो जोबा ओरैनोबो दङ नै मानसियानो जोबा आं नांगौलै नालाय ओरैनो दाबो लोंनाय जानाय फुरा खारोना नै ओरैनो जोंहाफ्राबो जाखांजोबाखै दङ नै जालाबायगासिनोसो दासिमबो मोनो